प्रेक्टिकल बसुमतारीनि नाजानायाव कर'ना भाइरास मुंनि मिउजिक भिडिअ एलबामा फैगासिनो दं। कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। बर'नि जाखांफुनाय फेस्ला एक्टर आरो सिंगार प्रेक्टिकल बसुमतारीनि कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोदान मिउजिक भिडिअ एलबामा नोंथांमोननि गोसोखौ रंजाखांहोनो फैगासिनो दं। ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा। भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो मिउजिक भिडिअ एलबामनि शुटिंखौ दिनै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जागायबाय। प्रेक्टिकल बसुमतारीनि नाजानायाव फैनो गोनां बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों अनिल नार्जारी, प्रेक्टिकल बसुमतारी, मनीषा आरो प्रीति आरो अनजिमा मोनहा। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअआव गोदानै प्रशान्त आरो निस्तार मुंनि सानै लाइमोन सेंग्राफ्राबो फाव खालामनायाव बाहागो लादों। मथा मथि ओरैबादि मोजां गाना हयथ' बेबादि क्रिएटिभिटि माइन्ड खालामनानै बिथाङा लिरदों, धन्यबाद होनांगोन आरोखि। बेबादि गान जोंनाव नुफेराखै आं। कर'ना भाइरासानो माने बोसोरनैल' थायोब्ला गोसोनिया बेसे गोबाव थानो, नंखागौ जिनिसाथ' नङा होमबा ओरैसो आरोखि। दा बेनि गेजेरजों मथा मथि मोसानोथ' रोङा, मोसानो बिराद माने एसे खराथारमोन मोसानाया। होमब्लाबो नै बिनानावमोनहा मनिसामोन प्रितिमोन एसे फोरोंदों आरोखि। बेजोंनो एसे एनै हासाबबाय। बेथ' नंगौआनो बुंनो थाङोबा। आरो जे आदा प्रेक्टिकल बसुमतारी बिथाङा बे मेथाइखौ सुजुदों आरो बेयावहाय जोंखौ एक्टिं खालामनोबा खाबु होदों। खोब गोजोननाय मोन्दों बे मेथाइयावहाय रल खालामनो मोननानै। आसा खालामो बयबो रायजो राजा बिथांमोना जोंनि बे खालामफुबाय थानाय कर'ना भाइरास बे मोनसे मिउजिक भिडिअखौ बयबो अनसायगोन होननानै। थ' नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय। नोंथाङा माबायदि रल खालामदों बे? बेवहाय ब्रेकआपनियानो बुंनो थाङोबा जे सिख्लाफोरनि गेजेराव जे जाफुबाय थायोआनो बेफोरबायदिखौ जोङो प्रिति आं जों सानैजोंआनो रल खालामदों आरो सेमानो केरेक्टारा। थ' खालामबाय गासिबो रायजो राजा बिथांमोनहा जोंनि बे फैनो गोनां एलबामखौहाय नायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै। बेनोसै। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि।